गोबां मा बरम गोनांसिनि देबरमा बसंनि तिनि अर फाइसपयिका अब उंगुइ मानो राजनैतिकनि उंगुइ मानो सैकरों उंगुइ मानो रोजाब गोरों उंगुइ मानो ताकनाय लुपनाय कक गोरों बेबागनो तिनि अ बसं मालायमा पान्डव फाइमानि बागै ब्लाइखेनो तंथक्का जों रामचंद्र घाटनि लुकुरक जों चिनि देबरमा बसंनि पुइला पान्डव हास्तेनि गोरों जागानि ताई आसामनि जारा फाइने रंनो लामसगै मामानि बागैबो जों ब्लाइखेनो तंथकजा जों ब्लाइखेनो खातुंगो तामनि हिंगाखाय तिनि जे साल अ सालनो जों 1979 बिसिवो 19 जानुवारिवो चिनि मानि कक बरगनो रिकगनाइज मानै जों कायसा बरम मानो आबुनि बागैनो अ सालनो जों तिनि आसिक बिसि कलक मानि यागुलो अ देबरमा बसंग्र चाबजागनानि कायसा प्लेटफर्म खालायमा मानि बागै खा ब्लाइखेनो तंथगो जारा मनो लुआ रिजनाय आं बरंनो ब्लाइखेनो हामबाय रिवो बरक अ पान्डा खालायनानि बागै आनि थानि ताइचिनि रामचंद्र घाटनि जत्त लुकुनि थानि चुबासु सानमानि बागै जों साका सिनि जे मानते जों चुबानाय चुबायबो तंगो थिनांगोबो जों चुबानाय आबुनि बागै ब्लाइखेनो जों खा तंथकजा तिनि पान्डाव गोबां मा गोसांमा जरा फानो आसुगै अ पान्डानो मोजांदि तनमानि बागैबो आं बरनो तावाइसा खा काहाम याफारो जों तेबो खा तंथगो चिनि बसंनि सै गोरों रोजाब गोरों न खबै गोबां मा बररनो भेलिटेसन जों रिमामानि बागै बुंनि यागो मानतै माया तेखाय कक सातै साया तेखाय सैजाक कायसा सकातबो जों रिमामानि बागै चिनि दफानि जत्तनि बरम गोनां रिसाबायखाय तत्राव बनो जों बगै खुम याफारि जों बरनो बरम याफार मामानि बागै आं मुसिंनो कयनाय चिनि अ हे थक कमिटी अमो किसु दिन परे नरक रिव्यू खालायदि रिव्यू खालायै थिनांनि ककनो नरक चाबदि अ देबरमा बसंनो मोथाङै नारंनानि बंनि कालचार बंनि हुकुमु मुकुमु बंनि ककथाय बंनि लाइबुमा ताकमुं लुपमुं बेबागनो न मोथाङै नारंनानि बागै गाहामखाय कक चाबमानि बिसिंथै बसखांनि सालो जों आगुगै मा थांलायनाय लगे लगे चिनि तिफ्रा हास्तेते गोबां मा हदा दफा तंनाय रंनोबो जों लगियो याग्रमै मा तेलांनाय बरंनो तुयैनो चिनि तिफ्रासा बसं चिन तिफ्रासा दफा जों अ हावो लाइबुमा हायखाय गोसोंखाय बसखांनि सालो जों मा थांलायनाय ताई आं अमनो कयनाय बसखांनि सालो चिनि चेराय रोंनाय र गोबां मा जागाव थांगै जों रेजाल्ट गाहाम खाय फायो गोबां मा आईएएस रगुमै फायो डक्टर रग परिवै गोबां मा गाहाम मारि तुइ फायो बरंनोबो बिसाबो जों चिनि पान्डानि बिसिंतै बरंनोबो जों सकात जाफानानि बागै आं चिनि कमिटि रं थानि कयनाय आरोबाव चिनि चुबा मुं तंनाय ताई तिनि अर आं मा बोलायो चिनि अ देबरमा बसंनि पान्डानो चिनि देबरमा गोबां मा जे मीडिया रग तंनाय र बरक तिनि गोसांमा जरा बिबरनि सिमी साथुं हियातै बरक अ पान्डानो लाइट तिनि टेलिकास्ट खायतमनि बागै आं बरकनो जत्तनो न खा काहाम ते हामजांमा याफारो